थांनाय 31 माने फुंनि समाव माने आंनि गामिनिफ्राय अर्थात 1 नम्बर जारागुरि गामिनिफ्रायहाय ओरै उखिल इसवारि होननाय दा बिनि बिहामजोआ माने गावनि बिब'खौहाय नायनो होननानै गसाइगावआवहाय ओंखारलांदोंमोननो फुङावनो। दा जोङो उनावहाय माने बेलासिथिगि अर्थात न'खरनिफ्राय खबर मोनदों जे माने बे जाय हिन्जावसा अर्थात आदा उखिलनि जे बिहामजो दा बिनि बिहामजोआ थारमाने थांनायनिफ्राय खुनु न'खरावबो खबर हरफिनाखै। ओमफ्राय बिमा बिफायाबो फन बुहरदोंमोननो, गावनि बिमा बिफायाबो थारमाने फन बुहरदोंमोननो, नाथाय बिसोरबो फन बुनानै खुनु जगाजग मोनाखैखाय दा गावसोर न'खर मोननैजोंहाय जगाजग खालायफिनलायदोंमोन। दा जगाजग जेबो मोनैखाय जोङो थांनाय माने 1 थारिख सुनिबार 1 थारिख जाबायना, बे 1 थारिखआवहाय जों थांनानै मोनसे थानावहाय एफआइआर हैनाय जादों। दा थानानिफ्राय दिनैसिम जेबो जोंनिसिम रिपर्ट हरनो हाथ'वाखै, मा जानानै दं मानसिया बा बबाव दङ बेनि खुनु थं अर्थात बेनि खुनु माने दाबोनो जोंनिसिम बिथं भाबै खुनु रिपर्ट हरनो हायाखै। दा जोङो आङो सासे बे गामिनि गावबुरा हिसाबै आङो खावलायनो लुबैदों, जुदि बिहामजोफ्रा, आंबो बिहामजोआनो जाहैखायो नालाय सोमोन्दोआव, बिहामजोफ्रा जुदि न'खरफ्राव माबा मोनसे गाज्रि मोनलायनानै फिसाइफोरजों बा बिहावफोरजों जुदि गाज्रि मोनलायनानै जुदि बबावबा एरायनानै दङब्ला आं लुबैदों जाहैबाय जिहेतु गथ' गोरलै दङ आरो बिसोरो दासो संसार जाफुदों, दा बेखायनो जेन' न'आवहाय गावनि न'आव फैफिनो गिदिंनानै, आरो जाय सोरबाफ्रा जुदि बे बिहामजोफोरखौ जुदि नुदोंब्ला अननानै बिसोरबो बे न'खरसिम माने खबरखौ हरगोन होननानै आसा खालामदों। आरो लोगोसे नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों आं साफ्रोमबो नायगिरिफोरखौबो खावलायगोन, जुदि जेरावखि नुवा मानो अननानै जेन' बे बिहामजोखौहाय बे न'सिम थांनायनि बेब'स्थाखौ खालामो, बा बे बिहामजोखौहाय खबरफोर मोनोब्ला फनफोरनि गेजेरजोंहाय खोन्थाहरफिनो, आं बेखौनो आसा खालामदों।